हेलो लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो फरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों स' लोगोफोर नै दा अखा हागासिनो नै साफा जोमै जोबाय ना ओमफ्राय दा आङो मेवाइजोंहाय दाउजों एवनो नागिरदों। मेवाया खावसे हाखाबाय ओमफ्राय नै खावसे हाखाबाय ओमफ्राय दंबावो नै स' हाना लानोसै बिराद अखा हागासिनो दं आरो अखाबो खोरोमगासिनो दङ। दाउजों मेवाइजों एवनायखौनो फोसाबनोसै आं लोगोफोर स' नायलांदो बिदिब्ला जाय मोजां मोनो आरो सोरबाफोर निउ दंबा अननानै लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। दाउ बेदर संख्रि हालदै जिरा रेडि मेवाइखौ बेफोरखौ हरना लाग्रोजोबसै आं लोगोफोर नै आं एबार होनोसै हालदै जिरा नमकखौ होबाय ओमफ्राय दसेनो साफा जालायबाय लोगोफोरा दसेनो साफा जालायबाय होबाय एबारना लानोसै नै कालारा जाबोबाय लाबोबाय एबार नै आं सामब्राम गुफुरजों ओमफ्राय पासफुरनजों देदोंमोन बेखौ होनोसै एसे थाबावबाय थरा जाबा चिकेन दा बै चिकेनाव होगोन आं बेयाव ओमफ्राय नैबे खारै बेखौ एसे होग्रोनोसै गोथां मोनजागोन ना मोनामगोन एबार खारैखौ होनोसै लाल खारैजों एसे एवनोसै माबायदि जाखो एवनोसै खारैजों लोगोफोर एवबाय एबार एसे दै होनोसै दै होनानै फोमोननानै लानोसै एसे बारा होआ दैलाय दै होग्रोबाय खोबहाबथ'नोसै आरो दैया रानबाय एबार बेखौ हरनोसै दाउखौ बिलाइ होबाय बेखौ एसे हरफिनसै दाउफोरखौ नालाय एसे हरफिनबाय ज' एवनानै लानोसै नै बेबायदि जाबाय एबार दै होनोसै
गाबोन फैगोन खोमा खोबहाबथ'नोसैबाय दाउआबो रुइनांगौ नालाय स' लोगोफोरनो फाइनालि मोनबायबो माबाजों मेवाइजों दाउजोंहा ओमफ्राय नै बेलाय लाबावबाय याम याम आंनि न'आ आरोना बे फिसालानिसो फिसालाया जायो नालाय प्लिज बेखौ लाबाय स' कैसा लगा दोस्तों अगर अच्छा लगा तो लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब जरूर कीजिएगा अगर नए हो तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिए लोगोफोर थ' बिदिब्ला आं दोनसै मोनानोसैबो फार्स्ट ओंख्रि ओमफ्राय दा बेनोसै बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ